गुड मर्निं लोगोफोर दिनै मोनसे गामियाव फिसा प्रब्लेम जानायखाय हरावहाय आं हरनि 9टायावनो गामियाव फैब्रबदोंमोन ओमफ्राय दा बङाइगाव थांगासिनो दङ लामा गोदान बानायदोंना ओरैहाय बिदि आरोखि मा गारि होनना बुंगोनलै साखायानो माथो लाखिनांसिगोन जानाय नंला थांग्रोथों आराम बङाइगावनि गारि हेलमेट गाननानै लायाबा जानाय नङा नङाब्ला ओरैबायदि प्रब्लेमाव गोग्लैगोन दा जुरिमाना गोग्लैनांगोनसो हाबाब लामा गोदान बानायदों ओरै फारसेथ' दासो बानायहांदों ओरै बानायगासिनो दंबावो आरो लामाया गोदान बानायजेननायखाय ओरैबायदि जायगा जायगा नै बेबायदि अन्थाइ गारना दोनजोबबाय आरोखि ना फुङाव अयथासार अखा हादोंमोन माने बे न'खरावहाय मोनसे ओरैबायदि जादों फेमिलि प्रब्लेम आरोखि फेमिलि प्रब्लेमावहाय बेखौ बुंबाय थाला बुंनानैबोथ' लाब गैया नङा होमबा फेमिलि प्रब्लेम जादों एसे गामियावहाय आं मोनफिस्लाबासै जातिखौ मोनफैनायबाथ' मा जागौमोनथाय दानाथ' जेबो जाखानाय नङा रायलाय उलायनो समाधान रायलायलायनायनि गेजेरजों माखासे समाधाना फैयो नालाय बावहाय नों गरम खालामनानै बा माबा माबि खालामनानैबोथ' जेबो लाब गैया नङा होमबा बेफोरबायदि आरोखि ओंखायनो आं सानदोंमोन बे रायलायनानैनो माबा मोनसे समाधान खालामना हरनायसै होननानै हरावनो फैयामोन ओमफ्राय गावसोरनो गामिनि मानसिफोर नालाय थाबनो रायलायलायनानै गावसोरनो फोजोबलायनाय जादों लोगोसे आरोबाव मा गावसोर बादा होखादोंमोन दाफै होननानै थेवबो आंबो गोसो मोनस्रा फैदोंमोन आरो दा सिखेल बिदिथ' आरो जागोन फैगोन थांगोन जोंना लामाया नै माब्ला जागोनथाय फैगोन बोसोरहालागै जाहैगोनदां कमप्लिट जाहैयोब्लाथ' एबारावहाय भुटान थांनाय लामाया मेगन मेखेबनानै मालि बिथासिम 1 घन्टासोआवनो सहैगोन 1 घन्टा बिदिनो नांफ्रामगोन साफागुरि टु माबा मालि बिथा 1 घन्टा नायलांनोसै बे दालांनि अबस्था ना रुगुं अयथासार बालाजोब बेखौबो जुदि एसे फोसाबोब्लाना एसे मोजां जागौ दा बेखौबो खायफाया दांलायगोनलाय नों फोसाबहैदोब्रा होननानै जोंनाव महा पण्डित दङ ना फोसाबहैदोब्रा नोङो बिदि जाहैलायबाय नङा होमबा बेबायदि बुंग्रायाथ' दानि दिनाव मेरला जोबसै मालाबा ओरैबायदि मोजां माखासे माबाफोरखौ बुंगौ सानो ओमफ्राय बहुद खोथा साननानै खुसि थानो गोनां जायो बेफोरबायदि आरोखि जिखियानो जाया दैज्लां सफैबाय नालाय बेलाय मानोथो हारसिं बिदि लामा आन्दायखोना माखो बेलाय सोरखौबा नोंजोंलाय आंलाय सानदों गोदाव सोरावसो थाखोना माखो बेलाय बिदि सानदों नै आसाम मालानि जे दाम हाग्रामा 2013 अपेनिं खुलिनायमोन बे दालाङा 2013 अपेनिं जादों ब्रिजआ बिदि आरोखि माला जागोनथाय बेबो थाब जानाय मोनबा एसे मोजां जागौमोनलाय अब्लाना एसे थाबनो बहाबा आड्डा मारिफैबाय थानो हागौमोनलाय औ सफैबाय खुनुरुखुम जायगा एसे लामा मोजांखौ सालायनायनि एसे नै बेफोरबायदि लामा मोजां बानायजेननाय आरोबाव बानायनांगौ दंबावो दंनायालाय बिदिनो सफा मोजां सफा गाज्रि आरोखि बानायगासिनो दङ एसे मानसिफोरलाबो बिरथारोलै लामा मोजां मोनबाथाय
रौमारि स्कुल मोनफैबाय रौमारि स्कुल ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बारा गोलाव खालामाखै 2-3 मिनिटब्लाबो बे सुंद' ब्लगखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय।